दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोलाव 50 बोसोरनि जारिमिनाव उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै 50 बोसोरनि समाथि मायथाइ फालिनाय समाव उदालगुरि दखरानि सिङाव जिल्लानि सिङाव जाय बिर जोहोलाव बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांबाय दिनै बिथांमोननि जिउ आत्मानि थाखायबो जोङो आफा इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो जाय जोहोलावजोनि न'खरा गावबा गावनि फिसा फिसौखौ हारिनि थांना थानायनि थाखाय थामोनथानि थाखाय सोमावसारनो बिग्रायखांनो थाखाय दैथायहरबाय आरो बे हारिनि थांना थानायनि थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ बाउसोमलांबाय बै न'खरनिसिमबो दिनैनि बे बुब्लियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जानानै आरो उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बिथांमोननि न'खरनिसिम बिथांमोननि दुखुआव जोङो अराय गसंथानो थाखाय जोङो दिनै थियारि आलादा रायजोनि सोमावसारनाय बड'लेण्डनि सोमावसारनाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि आबुं जौगानाय बर' हारिया गेरेमसा हारि हिसाबै थांना थानांगौनि थाखाय दिनैबो सोमावसारनाया जोबाखै मोनसे समाव जेरैबायदि गुदुं थासारिनि गेजेराव नारा-नाथा दावहानि गेजेराव सोमावसारनाय जादोंमोन आरो बे गणतान्त्रिक गोजोनै सोमावसारनाय सुबुंनि जि सोमावसारनाय मास पिपलनि जे रिभलिउसन बे रिभलिउसनखौ होबथानो थाखाय गादबनो थाखाय दबथायनो थाखाय आसाम सरकारनि पुलिस आर्मी आसामनि जायफोर रुलिं क्लास बिथांमोना जोंनि सायाव बारसिनदोंमोन आरो बिनि उनावनो जाहोन गैयाजासे जोंनि बिर जोहोलाव बिथांमोना बिथांमोननि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो जायनि थाखाय दिनैनि समसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय आरो आद्रा जानानै थानाय दिनैसिमबो सुस्रांजायै एनडिपिनि सोमावसारनायाव गासै सोमावसारनायनि मुंख्लंखौ जों दिनै नायो जोङो 5,000निबो बारा मुंख्लं जानानै थांबाय आरो बिनि गेजेरावनो जाय बे सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय नाथाय दिनै बे सोमावसारनाया जोबाखै जोङो थारैनो मोनसे फिसा फिसा बेंखनथायनि बेबस्था मोनदों आरो बे बेंखनथाय बे सासना दिनै प्रमान जाफैबाय जे बियो जोंनि थाखाय थोजासे नङा आरो बिनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि धीरेन बर' गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारी आरो एनडिपिनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांमोननि दैदेननायाव दिनैबो सोमावसारनायनि हाबाफारिया जोबाखै दिनै बे सोमावसारनाय सावरायनाय आलादा रायजोनि थाखाय दिल्लीयाव ट्राइपार्टाइट जाबाय थानाय समावनो राजा लामायाव रेल लामायाव सोमावसारबाय थानाय समावनो दिनै बर'निनो सासे सोमावसारग्रा दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ दिनै भारत सरकारनि आयेन बायदियै जेलाव थैजासिम जोबनानै दोननायनि थाखाय साजा फोसावनाया बे हारिनि थाखाय सोमावसारग्रा बिग्रायारि सुबुंफोरनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव थासारि दा बेखौ जोङो मालाबाबो फावसायनानै थानाय नङा जों आरो बेखौ मालाबाबो जोङो गेजेर जानानै थानाय नङा आरो बिनिखायनो जेखि राहाजों जेखि बेबस्थाजों सोमावसारनायनि जे आंथोर जयै सोमावसारनायनि मोनफ्रोमबो थासारि बे रेल लामा राजा लामा बा दिल्ली दिसपुरावनो जाया मानो बे सोमावसारनाया सोलिबाय थागोन आरो थांबाय थागोन नाथाय बिनि गेजेरावनो जों लुबैदों जे सोमावसारनाय सावरायनाय आरो राजखान्थियाव बाहागो लानायनि गेजेरजों दिनैहाय आलादा रायजोआ जाफुंसारनांगोन सोमावसारनाया जागासिनो सावरायनायाबो जागासिनो दिल्लीयाव आरो बिनि गेजेरावनो एनडिपि आरो एनडिपिजों भारत सरकारनि इन्टारल'कुटराबो सावरायगासिनो नाथाय एकमात्र राजखान्थियारि गोहो गैयैनि थाखाय राजखान्थियाव खामानि मावग्रा जोंनियाव थोजासे मानसि गैयैनि थाखाय दिनै दिल्लीयाव आसामाव जाय एमपि एमएलएआ जोंनि जानानै बाथ्रा बुंनांगौमोन खामानि मावनांगौमोन बे खामानि मावैनि थाखाय
जोंहा गावनिनो एमपि आरो एमएलए गैयिनि थाखाय सोमावसारग्रा हान्जाफोरा दिनैहाय सावरायसेयावबो सोमावसारसेयावबो भारत सरकारा खोथा होसेयावबो जोंनि जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै कंग्रेस बिजेपिआ बुंसेयावबो दिनै बे सोमावसारनाया सुस्रांजायाखै। नाथाय निराशा जानायनि बाथ्रा गैया, जोङो आसा गोनांनि बाथ्रा गैया। दिनैहाय बे सोमावसारनायनि फिथाइया फैबाय थानाय समाव मोनसे मोजां फिथाइ मोनफुंनो थांगासिनो दङ आरो बे सावरायनाय सोमावसारनायखौ भारत सरकारा मालाबाबो दोनथ'नो हायाखै, गारनानै दोननो हायाखै, नासयनानै दोननो हायाखै। जायनि थाखाय पार्मानेन्ट सल्युसननि थाखाय, आबुं सुस्रांनायनि थाखाय, गोजोननि थाखाय फैबाय थानाय समाव गोख्रैनो बे आलादा रायजोनि जेंना सुस्रांजानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो रायजो राजा सोमावसारग्रा जोंनि एबसुनि मावथिगिरि नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे दिनैनि समाव जोङो गोसो हमथानानै गावनि सायाव बिश्वास लाखिनानै जोंनि कनफिडेन्स आरो ट्रास्टखौ लाखिनानै आत्मबिश्वासनि गेजेरजों जोंनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरनि मावनाय थिननाय बुंनाय जोंनि गासैबो हाबाफारिखौ जोङो मावलांनांगोन आरो होमब्लानो जोंनि सोमावसारनायनि फिथाइया मोनसे मोजां फिनिशिंआव फैगोन होननानै जों सानो। नाथाय जोंनि गेजेराव दिनैबो गोबां बाथ्रा बुंग्रा, गोबां बाथ्रा बांसावग्रा आरो नंखाय बाखाय बाथ्रा बुंग्रा, बड'लेण्ड सोमावसारनायनि हेंथा बाथ्रा बुंग्रा दैदेनगिरिफोरा जोंनि बर'आवनो गैया नङा दङ। जायफोरा दिनै सरकार सालायदों, सरकारनि नेता जानानै दङ, दिनै बिथांमोना बिसायख'थिनि समाव जा, सोमावसारनायनि समाव जा, दिल्लीयाव सावरायनायनि समाव जा, सानफ्रोमबो खनफ्रोमबो मेल मिटिङाव बुंगासिनो दङ बड'लेण्डआ 110 खोन्दो जाया, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, बड'लेण्डआ मालाबाबो दाफुंजानाय नङा, बड'लेण्ड जानांगौबा 40-50 बोसोर नांगोन, बेबायदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो। खिन्थु जोंनि दैदेनगिरिफ्रा, सोमावसारग्राफ्रा दिनै दिल्लीयाव, दिसपुराव भारत सरकारजों, भारत सरकारनि पलिटिशियानफोरजों, बिउरोक्रेटफोरजों सावरायनानै मोनदांदों जे बे सोमावसारनायनि फिनिशिंआ फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो जाफुंसारनायनि लामायाव। नाथाय जोंनि माखासे नेताफ्रा, माखासे राजखान्थि बेक्तिया गावनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय, प्रफेसनेल पलिटिक्सनि थाखाय, गाज्रिनि थाखाय दिनै बे सावरायनाय सोमावसारनायखौ दिनै हेंथा होगासिनो, बादा होगासिनो, आरोबाव बर' हारिखौ गादबनानै दोननायनि फैसाखौबो दिनै सागासिनो। जायनि थाखाय बिसायख'थियाव भट मोननो बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड जाया, बड'लेण्ड मोना, बड'लेण्डआ 100 जौखोन्दो जाया आरो 40 जनगोष्ठी जाय आदिबासी, मरान, मटक, टाइ, आहम आरो बिटिसिआव थानाय आदिबासी आरो कस राजबंसिखौ बयनिख्रुइबो गिबिसिन एसटि होनांगौ बा जनजातिकरण खालामनांगौ होननानै बिथांमोना बिटिसि सरकारनिफ्राय लिरनानै दिनै भारत सरकारनि दैथायहरदों। आरो बे बेसेबांबा खाथि थासारि, बेसेबांबा दुखुनांथाव। बिथांमोना जुदि एसटि जायोब्ला, बिथांमोना जुदि जनजातिकरण जायोब्ला थांनानै थानाय बर' फिसाफ्रा, ट्राइबेलफोरा दिनै आसामाव गैया जालांगोन। जोंनि अस्तित्व, जोंनि थांना थानाय राव, हारिमु, थुनलाइ, जोंनि गासैबो बिथिंनि हा हुनि रैखाथि दिनै बिथांमोना साग्लोबसार खालामजोबगोन। बिथांमोना जनसंख्यायावबो बारा, बिथांमोना जौगानाय साख्रि बाख्रि, पलिटिक्स, इन्डियानि गासैबो जायगायाव दिनै बिथांमोना जौगानानै दङ। दा बे पपुलास बांसिन सुबुं अनजिमा थानाय जौगानाय हारिफोरजों जों मालाबाबो फेर फाथिनो हानाय नङा। दा बेनिखायनो जाय नेता, जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बर' हारिनि सायावनो भित्ति खालामनानै सोमावसारनायनि धाराजों फैनानै दिनै गादि लाबाय, सरकार सालायबाय, बिथांमोनानो दिनै मुंख्लं बिथांमोननि सोमावसारनायनि बे गोथार थांखिखौ, गेरेमसा हारि दानायनि थांखिखौ, आलादा रायजो सोरजिनांगौनि थांखिखौ दिनै गैया खालामनानै बिथांमोननि सोमावसारनायनि गासैबो जि गोथार थांखिमोन बेखौ ज्राब गारनानै बिथांमोननि सोमावसारनायनि जि सेक्रिफाइस, बे सेक्रिफाइसखौ गैया खालामनानै दिनै नेताफोरा दिनै गावसोरनि थांना थानायनि थाखाय, भट मोननायनि थाखाय, गादिनि थाखाय दिनै बे बाथ्राफोरखौ बुंसावगासिनो। दा बेनिखायनो रायजो राजा बिग्रायारि नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे फैबाय थानाय समाव बेबायदि शक्तिनि उल्थायै गसंनांगोन, जों जयै थांनांगोन। सोमावसारग्रा आफादफ्रा जोंनि जयैनो दङ आरो जयैनो जों सोमावसारगोन। दा बेखिनियाव आं गोलाव बाथ्रा बुङालासिनो जोंनि फैबाय थानाय समा बेसेबांबा जुजिनांगौ, आवगायनांगौ आरो सोमावसारनांगौनि बोथोर, आरो बे बोथोराव जों बयबो जयै गसंना थागोन बेखौनो मिजिंथिनानै मुंख्लंफोरनिसिम खेबसेबाव आर'ज गाबनानै, इसोरनिसिम खनसेबाव आर'ज गाबनानै जोंनि सोमावसारनाय आलादा रायजो बे थांखिया जाहाथे गोख्रैनो जाफुंसारो बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय।